bikhayao बड'लेण्ड हाइडेन टेलेन्ट इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननाय रावफोरनाय थाबाय रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं बे समाव आं नोंथांमोनखौ खावलायो जुदि गोदानब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे आङो गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथांमोना सिगांग्रो नुनाय बायदि समझ रहे हो ना मिथिबाय आरो बेल आइकनखौ थुनानै अलआव दोनबानो जाबाय लाइक खालाम लोगोफोरजों शेयार खालाम मानोना बे आंनि चेनेलनि गेजेरजों बिराद खात्रा भिडिअ लानानै फैनो थांगासिनो मिथिबाय आरो मिथिबायना भाइरेल भिडिअफोरखौबो आं बे चेनेलनि गेजेरजों हरगोन नोंथांमोना नुनो मोनगोन मिथिबाय नोंथांमोननिबो फेमास फेभरिट आंनिबो फेभरिट अल इज गल फैलाव बिखायाव
एकदम गोब्रा जादोंथ' ओंखायनो मोजां जायाखै उनाव आं मोजां मोजां मेथाइ खननानै आरो बायदिसिना मोजां मोजां भिडिअ नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन ओंखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बेल आइकनखौ थु अलाव होना दोन मोजां मोजां भिडिअ लानानै नंगौ सयथि लाबोगोन भाइरेल भिडिअ मिनान थाबाय था हरथारनो एक्ट्रेसफोरनि